हेलौ लोगोफोर, जोंहा दिनै बानलु बारियाव फैदों आरोना, बानलु गायनायफोरखौ नायफैदों। बेनो आरोना फानलु बागाना। नै बेफोरनो आरोना फानलुफोर नै बेफोरनो आरोना नै बानलुआ बेफोरो खायसे खायसे एसे देरजोब्बाय आरोना, हाग्राबो जाजोब्बाय, साफा खालामजोबनांसिगोन बेफोरखौ। ओरैजाय सब ओरै बिथिंजाय गायनो गोनां दंबावो एसे, बे खन्द'आव गायबावनांगौ। खन्द'आव गायथ'वाखै, गायनो नागिरदों बेखौ दायो बेखिनियानो। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन।